सार BTR गभर्नमेन्ट बा BTR गभ होननानै जों बयबो खोनायो दासिमबो 5 बोसोर सरकार थानायनि उनावबो गोबाङा कनफिउजनाव दङ जे थारैनो बियो जोंनि BTRआ गभर्नमेन्ट जामारबाय ना जामाराखै ना कनस्टिटिउसनाव सोजागोन ना सोजायाखै सार बियो खुब गुरुत्वपूर्ण बा खुब ओंथि गोनां सोंनाय जादों आं नोंथांनिसिम आंनि जि आयेननि सायाव आहा जिखिनि लिमिटेड नलेज दङ बा आं बेवहाय क्लियार आहा मोनसे कनसेप्टआ दङ आरो जोङो BTC गभर्नमेन्ट होननानै बयबो रायजो राजायाबो मिन्थिगौ आं सासे आयेननि फरायसा हिसाबैबो मिन्थिगौ BTR हिसाबै दिनैसिमबो जोंनि इन्डियान कनस्टिटिउसनाव आखर मोनसेबो गैया पेराग्राफ 20 पार्ट 1 नम्बर 3 आवसो जोंना BTAD सो लिरखानाय रोखा दङ बेखौथ' बिसोर खुनु दिन कनस्टिटिउसन एमेन्डमेन्ट खालामालासिनो सोलायनो हाखाया BTAD बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट लिरखानायबो दङ आरो गुबै बाथ्राया नैबे जोंनि एरियानि नामासो BTAD मोन जोंनि गभर्नमेन्टनि नामा BTC गभर्नमेन्टसो मानो होनोबा BTC जेनेरेल इलेक्शनसो जायो बेबो BTC जेनेरेल इलेक्शनखौ सोर कन्डाक्ट खालामनो हायो आसाम स्टेट इलेक्शन कमिशना कन्डाक्ट खालामो बेबो बिसोरनो एम्पावर खालामदों बबे आयेना दि BTC इलेक्शन रुल 2004 बिसोरखौ एम्पावर खालामदों होमबा बिसोर आनटिल एन्ड आनलेस 2004 BTC इलेक्शन रुलखौ एमेन्डमेन्ट खालामागौ माने गामि सोनाय बाथ्रायाबो फैथ'नो हायामोन आरो फाइनाल कमिशन रिपर्ट फैयालासिनो बिसोरो गामिखौबो सोदों आं दहाय बुंनो थालांनायखाय आं बेखौ बुंबाय गभर्नमेन्टआ BTC गभर्नमेन्टआनो अराय सम थागोन आनटिल एन्ड आनलेस कनस्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट जायागौ माने बिसोर जेसेबां BTR लिरा माने BTR गभर्नमेन्ट बे बयबो बुरुक्रेट्सफ्रा मिनियो बिथांमोनखौ आरो दिल्लीयाव बिसोर सम टाइम टु टाइम थाङो बिसोरखौ जोंनि दैदेनगिरिफोरखौ ओरैबायदि माने मिनियो फैखांनायनि उनाव जोंनि इनफरमेसन जोंहाबो रिलायेबल सर्सनिफ्राय माखासे इनफरमेसन थायो जे मा एसेबां गादा गुदा बुंनो थाङोबा माने बुजिया नामा आयेननि बाथ्राखौ मोनथिया नामा आं नोंथांमोनखौ बुङाखै बे रोखोमनि खिन्थु नोंथांमोना थोजासे कनसेप्टआ क्लियार जानानैसो थांनाया मोजां मा रोखोम मानो होनबा नोंथांमोना जोंखौ गोथों लामाजों दैदेनलाङोबासो जोंनि डेस्टिनेसनाव सहैगोन नोंथांमोननि खिबुनो जों थांनांगौ जायो जुदि नोंथांमोना हाखरजों लांबा जों हाखराव गोलैफानांगौ बेबायदि मालाबाबो जानो हाया जोंनि बर' हारिया बिदिजों थावरिनानै थानांगौआव गोब्राब जाहैगोन नोंथांमोननि दैदेननायखौ जोङो थार लामाजों दैदेनदों बेबायदि जों नुनो मोनाखै आं बेखौनो बुंगोन जे आङो एसे बुंनाय जाबाय BTC गभर्नमेन्टनो दङ आरो BTC हिसाबैनो इलेक्शना जादों बर' फिसा हिसाबै आरो आं आयेननि फरायसा हिसाबैबो आहा गुबैयै बर'नि थै दङ हिसाबै आहा बुंनो मोन्थाय दङ सोरबाबो दुखु मोननो हागौ सोरबाया गाज्रि मोननो हागौ जे फैबाय थानाय इलेक्शनाव राजनितियाव थगायाब्ला जायो आं बेखौ बुङा नाथाय जोंनि बर' हारिखौ मोजां लामाजों दैदेननांगौनि खाथिराव आरो मोजां गेबें लामाजोंसो दैदेननांगौ बेखौ आं बुंनो लुबैदों गेबें लामाजों दैदेनाब्ला थगायनायनि राजनिति बेखौ खालामबाय थाबाय जों 5 बोसोराव जों थगायनायनि राजनितिखौनो नुदों गावनि पावार मोननो थाखाय गाव धोन दौलत खामायनो थाखाय राजनिति गेलेनायखौ जों नुनो मोनदों दा बिनि थाखायनो जों खस्थ' खालामोबा गावनो निजा मोनसे माबाजों थाङोबा गोथों लामाजों थाङोबा गावनि थाखा फैसा धोन दौलतखौ खामायनो हायो बेनि थाखायनो आं बर' फिसा बर'नि थै दं हिसाबै बर' हारिखौ अननानै प्लिज बे बाराव रावबो राजनैतिक बिदा दाथगाय जेखौ आयेनजों हायो जेखौ पलिटिकेलि नोंथांमोना माबा मोनसे हारिनि थाखाय मोजां लामा मावना होनो हायो खामानि मावना होनो हायो बे आयेननि मथेनो जायो नोंथांमोना थगायनायनि राजनितिनिफ्राय गोजान जानाया खुब दरखार दं बे बाराव खुलुमबाय आं नोंथांमोनखौ गले गले खावलायो जाहाथे बर' हारिखौ दाथगाय गोजोन्थों